गासै 14 साननि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि थाखानाय बेजों सोमोन्दो लाखिनानै बोसोरफ्रामबो मिरुनिफ्राय लानानै जिल्ला दखरा गासिबो जेरैबायदि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ होबोबाय थानाय बादिनो देग्लाय हौवासाफोरनि थाखाय 5थि खेब आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 2थि खेबनि जे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बेखौ देग्लाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा परबतजरा साब डिभिजननि सिङाव थानाय काजिगावनि शैलेन्द्रनाथ ब्रह्म स्टेडियामाव गासै 14 साननि थाखाय बेयाव खुंफुंनो 3 आगस्टनिफ्राय 17 आगस्टसिम बे माने गोलाव सानाव बेयाव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेनि प्रिपारेसन बेनि थाम-थिम बेनि खामानि दामानि मावनाया अलमस्ट प्राय जोबफ्रामबायानो। गाबोननिफ्राय बेयाव अपेनिं जागोन बा गाबोन बेयाव अपेनिं हाबाफारिया जागोन, जेराव गसाइगाव आन्सलिक आरो बनरगाव आन्सलिकनि जानानै हौवासाफोरनि जे गेलेनाय बेजों जागायगोन। दा बेखायनो जोंनि बे गेलेगिरि उन्दै उन्दै जोलुर गेलेगिरि बा हौवासा हिन्जावसाफोरनि जे गेलेनाय बेखौ थुलुंगा होफैनो थाखाय, बेखौ इनकारेज खालामफैनो थाखाय जोङो बे ओनसोलजों लोगोसे सारा जोंनि क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जाहाथे बे हाबाफारियाव फैनानै बा बे गेलेनायाव जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैयो जाहाथे, बेनि थाखाय जों खावलायहरदों। गाबोन खैटानिफ्राय जागोन? बेयो 1 बाजिनिफ्राय माखासे कालचारेल हाबाफारिफोर दङ। दा खेलाथारा जोंनिया 3 बाजिनिफ्राय जागोन। दा बेखाय जाहाथे बयबो बे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव बा बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जथेस्थ' बे परबतजरा साब डिभिजननि सिंनि दखराफोर फारियै बासबारि आरो मंलाजरा, काजिगाव आरो थिपकाइ परबतजरा आन्सलिकआ जथेस्थ' बेयाव हाबा मावगासिनो दङ, दासिमबो हाबा मावगासिनो दङ। आरो बियो दिनैनि गेजेरावनो जोङो बेखौ थाम-थिम खालामजोबनानै गाबोन जाहाथे थि समाव जोंनि हाबाफारिखौ जों जागायनो हायो, बेनि थाखाय दासिम जोंनि खामानि मावनायफोरा सोलिगासिनो दङ। फाइनाल मेचखौबो बेहायनो खुंनाय जागोन? फाइनाल जे गेलेनाय बेबो बेयावनो जागोन। दा गाबोननि जे अपेनिं, बे अपेनिं हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि माखासे सानसुमै सुबुंफोरा बेयाव बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन आफादफोरनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै जोंनि समाज आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय जों बेयाव हांख्रायदों, बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। दा बेखाय खनसेबाव आरो जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोंनि गेलेनायखौ, जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।